क'क्राझारनि बिद्यापीठ गोजौ फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ जागोहोनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादानि फोजोबनाय हाबाफारि खुंफुंदों। गुन गोनां सोलोंथाइ जागोहोनाय मावथांखिजों लोब्बा लाखिना क'क्राझार दख्रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोबां फरायसालिफोराव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ खुंफुंनाय जादोंमोन। क'क्राझार दख्रा एबसु आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बिद्यापीठ गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादानि फोजोबनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि गेजेराव आनजाद खुंनाय जादोंमोन। गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादायाव जाय फरायसाया साबसिन सोलोंथाइ लानानै आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हादों बै फरायसाफोरनो बान्था गथायनाय जायो। बे बान्था गथायनाय हाबाफारियाव बिटिसिनि इडुकेसन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय ससियेल मिडियानि नोंथांमोनखौ आङो बरायग्रोना लाबाय। जोंनि क'क्राझार दख'रा थुनलाइ बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद लोगो नांनानै जोङो 20 साननि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जुलाइ 5 थारिखनिफ्राय लानानै दिनै 25 जुलाइ दिनै थुंगेनाय सान। जोङो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बड'फा गेजेरारि सोलोंनायनि मावथांखि बे हाबाफारिनि बिथा खालामनाय जोङो बे कचिं क्लासखौ लानाय जादों जाहाथे फरायसाफोरा गरम बन्द'आव न'आव ओरैनो थायाबालासिनो जोङो दख'रा आफादनि माखासे एक्सपार्ट टिचारफोरखौ लानानै बे 20 साननि जे कचिं क्लासफोरखौ लानाय जादों। जोंहा जे जोंनि थांखि सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइ थांखि होनाय बे हाबाफारिखौ लादों। बिनि गेजेराव जों कचिं क्लास लानायखौ जों बेखौ खालि क्लासाव लाबाखै, बेजों लोगोसे जों एक्सपार्ट टिचार आरो प्रफेसार लेक्सारारफोरखौ जों लिंनानै जोङो आरो लोगोसे जे गावनि केरियार काउन्सिलिं जों बेखौबो होदों एक्सपार्टफोरखौ लिंनानै। आरो कचिं क्लासनि सोमोन्दो लाखिनानैनो जोङो मैया 24 जुलाइ खालि जोङो फरायसाफोरनो इडुकेसन टुर जे हाबाफारि लादों बेखौ जोङो गाहाय फारियै जोंनि बिटिसि लेजिस्लेटिभ एसेमब्लि बेखौ लांदों आरो जोंनि जे मेडिकेल कलेज बेयावबो लांदों आरो जोङो CIT बेयावबो लांदों। जोङो बिथां फरायसामोनखौ बेयाव काउन्सिलिं इडुकेसन लोगोसे काउन्सिलिंबो होनाय जादों। बे काउन्सिलिंआव जोङो बिथांमोनखौ जे बिटिआरनि जे लेजिस्लेटिभ एसेमब्लि बेयाव मा जायो बेखौ फोरमायदों आरो बे जोंनि मेडिकेल कलेजनि जे मारै नोङो डक्टर सासे जानो हायो बेनि सोमोन्दै जोंनि डक्टर एक्सपार्टफोरा फरायसाफोरनो खोन्थादों आरो जे जोङो CIT आव बोरै एडमिसन मोननो हायो बिनि थाखायनो जोंनि मानगोनां डक्टर बिहुंसार मोनहा फरायसाफोरनो मोजाङैनो फोरमायना होदों। जोङो दिनै जे फोजोबनाय जे हाबाफारियाव जोङो बिटिआरनि डाइरेक्टर अफ इडुकेसन सार जगदीशखौ लिंहरदों आरो बिथाङा जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइनि फारसे नोङो माबोरै जोङो फरायसा हिसाबै माबोरै सोलोंनांगौ बिनि फारसे फरायसाफोरनि गियान होयो। आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो लिंनानै लाबोदों आरो बिथाङा सांग्रां फरायसाफोरनो माहारिबाद आरो सोलोंथाइ सांग्रांथि आरो सलाङो। गाहाय माबे थाखोनि फरायसाफोरखौ आरो साबैसे फरायसाफोरखौ बाहागो लादों कचिं क्लासाव? जोङो जोंनि क'क्राझार आन्चलिक दख'रा आन्चलिकनि जे आवथायाव थानाय गाहाय मोनबा स्कुल बे स्कुलनि फरायसाफोरा थाखो 9 आरो थाखो 10 बे फरायसाफोरा बाहागो लादोंमोन।
मा मा आयदानि सायाव होनाय जायो? जोङो गाहायै इंराजि आरो मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स बे मोनथाम साबजेक्टआव इडुकेसन सोलोंथाइखौ होनाय जादों।